আজি সমগ্ৰ দেশৰ লগতে অসমবাসী ৰাইজে ছট পূজা পালন কৰিছে। যোৱাকালি সকলো ভক্তবান ৰাইজে বিশেষকৈ আই মাতৃসকলে সন্ধিয়া সূৰ্য দেৱতাক প্ৰণাম জনাইছে। ষষ্ঠী মাইক ভক্তি অৰ্ঘ্য যাচিছিলে। আজিও সূৰ্য উদয় হোৱাৰ লগে লগে সকলোৱে সূৰ্যক আৰাধনা কৰিব। মই এই পবিত্ৰ ছট পূজা উপলক্ষে অসমবাসী আৰু সমগ্ৰ দেশৰ ৰাইজক অভিনন্দন জনাইছোঁ আৰু ইমান সুন্দৰকৈ পূজাটো পালন কৰাৰ বাবে সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।